Hello, cheese. Lama थांगासिनो दं आरोना दायो जोङो लामा थाबाय थांगासिनो दङ दाबो मोनहैथारसिगोन र' बारा गैला एसे दंबावो आरोना थाबायनानैसो थांदों नालाय दाबो मोनहैया बै नुहुरनायानो आरोना बेयाव थांगोन जोङो first मोनजेननाय मेरि क्रिसमास जा समायना साजायखादों दंफांजोंनो साजायजोबदों आरोना समायना नुखादों एसे मोजां आरोना दंफांजोंनो साजायजोबनाय ओमफ्राय बे स्टारा कार्टुनजों साजायदों ट्रेन दाब्बा आरोना बेयो गथ'फोरा जि गाखोखाबाय आरोना बेयाव ओमफ्राय नै बेबो मोनसे फट'शुट खालामग्रा आरोना बे जायगाया जा मोजां समायना बिदिनो एसे फट'फोर लानानै फैबाय आरो जोंनाबो थाबायनानै एसे न' खाथि नालाय बारा गोजानाव गैया ओमफ्राय बेयावनो थाबायहैदों आरो जोङो ओमफ्रायनो जि मोजां लाइटफोराबो ओमफ्राय नै ट्रेन दाब्बाया बेयावबो गाखोनानै फट' साफायखांबाय जों हाबबायदों आरोना जोङो बियो जि मोनहैयाबाबो साफायथारनो होदों आरोना बिमाखौ दंफां गोजासो बिसोरो केमेरायाव बारा मोजां नुवाखैबाबो रियेलाव बांसिन मोजां नुसिनदों आरो बे गिर्जायाव बेबायदि साजायदों आरोना गिर्जा खाथियाव